खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्लानि बिजनीयाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' आबादारिनि जिउ खहा जादों। बिजनी महकुमानि सिङाव थानाय 10 नं दैसागुरि गामियाव मानास हाग्रामानिफ्राय फैनाय हाग्रानि मैदेरा सासे आबादारिखौ गाथारलांदों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 46 बोसोरनि दुर्ज नार्जारी होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला 12 नं बेलतुलि गामियाव दुर्ज नार्जारीया गावनि 3 बिगा थालिर बागानखौ नेनो थांनाय समाव गावनि थालिर बागानावनो मैदेरजों गाथार जालाङो। बे दुखुनांथाव जाथाया थांनाय हरनि 8 रिंगा 30 मिनिट समाव जादों। त्रिपुरायाव तिप्रासाफोरनि देरहासारनाय भारत सरकार, त्रिपुरा रायजो सरकार आरो तिप्रासाफोरनि दैदेननाय तिप्रा मथा TSF आरो YTF हानजाजों मैया गोदान दिल्लीयाव मोनसे एग्रिमेन्ट जालाङो। बे एग्रिमेन्टखौ लाना सारा त्रिपुरानि सोमावसारनाय आफादफोरजों लोगोसेनो गासै तिप्रासा हारिया रंजा खुसि बरायदों। मख'नो गोनांदि त्रिपुरा रायजोनि थागिबि तिप्रासाफोरनि हानि मोनथाय, राव, हांखो, हारिमु, रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थिखौ फोजौखांहोनायनि थाखाय 50 बोसोरनिबो बांसिन सोमावसारबोदोंमोन। आथिखालनि तिप्रासानि राजा प्रत्युत बिक्रम देबबर्मानि दैदेननाय तिप्रा मथा राजखान्थि दोलोआ बे गोजोन थासारिखौ लाबोहोनायनि थाखाय रायजो राजाफोरा गोबां रंजायो। फेशन मुलुगाव बर' फिसानि देरहासारनाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि दिप्ति बसुमतारिया गावनि रोंग'थाइ आरो समायना महरजों फेशन मुलुगाव जाफुंसारदों। गुवाहाटीआव जानाय 20 एडिशन अफ सानसिल्क सेराम मेगा नर्थ इस्ट 2024 आव क'क्राझार जिल्लानि जारबारि ओनसोलनि बिफा अरुण बसुमतारि आरो बिमा ललिता बसुमतारिनि फिसाजो बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि दिप्ति बसुमतारिया मिस नर्थ इस्टनि बिमुंखौ देरहानो हादों। गोबां बादायारिफोरनि गेजेराव बर'नि फिसा दिप्ति बसुमतारिया देरहानो हानाया ओनसोलजों लोगोसे हारिनि थाखाय गोग्गाथाव। मख'नो गोनांदि दिप्ति बसुमतारिया मिस बड'लेण्ड 2022-23 बादायलायनायाव देरहासार जानो हाखांबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि रेल स्टेशनाव गान्जाजों लोगोसे 2 सुबुंखौ खादों रेलवे पुलिसआ। हमजानाय 2 सुबुंनिफ्राय 10 लाख रांनि गान्जा हमदों रेलवे पुलिसआ। हमजानाय 2 सुबुंखौ साबकातानि सुरत जमल आरो मालागुरिनि फारुक आब्दुल्ला होनना मिथिनो मोन्दों। बेफोर हमनो मोननाय गान्जाखौ बे 2 सुबुङा दिल्लीयाव फालांगि खालामनो नाजादोंमोन। हमनो मोननाय गान्जाखौ खमैबो 18 किल'ग्रामसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोखौ देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्राबाय। माखासे राजखान्थि दोलोफोरा बिजाथिनि मुंखौबो फोसावनानै होबाय। BPF राजखान्थि दोलोआ फैगौ MP बिसायख'थिनि थाखाय 3 बिजाथिफोरनि मुंखौ फारिलाइयाव थांनाय माखासे सान सिगां फोसावनानै होबाय। BPFनि उनाव खुंथाय गोहोआव थानाय आसामनि BJP दोलोआ MP बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि मुंफोरखौ फोसावबाय। आसाम BJPनिफ्राय करिमगन्ज समस्तियाव कृपानाथ मल्ला, सिलचर समस्तियाव परिमल शुक्लबैद्य, अट'नमास डिस्ट्रिक्ट समस्तियाव अमर सिंह टिस्स, गुवाहाटी समस्तियाव बिजुली कलिता मेथि, मंगलदै समस्तियाव दिलीप शइकिया, तेजपुर समस्तियाव रन्जित दत्त, नगाव समस्तियाव सुरेश बरा, कलियाबर समस्तियाव कामाख्या प्रसाद तासा, जरहाट समस्तियाव तपन कुमार गगৈ, डिब्रुगड़ समस्तियाव सर्बानन्द सनवाल, लखिमपुर समस्तियाव प्रधान बरुवा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।